धन्यबाद, हामबायसै। गिबिसिनथाराव आफा इसोरखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे साफ्रोमखौबो आङो खृष्ट जिसुनि मुङै बरायनानै लानो थाबाय। आसा खालामदों नोंथांमोन बयबो आफा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो लोगोसे बयबो आफा इसोरखौ दिनै दाव दाव खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों। आङो दिनै बुंनो सानदों जोहोलावफोरनि जरनि बागै। अनजाग्रा लोगोफोर, दिनै आंनि मेसेज होनाया माबाफोर गोरोन्थि जायो, आंखौहाय खमा होगोन होननानै आङो मिजिंथिबाय। फै जोङो अब्ला बाइबेल सिरिखौ फरायनानै लानि। बोसोन बिजाब 25 लाब 29 सिरियाव बेबादि लिरदों, जरा जोहोलावखौ बाख्नाय जाहोयो आरो रोंनानै थानाया बोरायखौ मान होहोयो। दिनै जरा जोहोलावखौ बाख्नाय जाहोयो होनदों। जर माने जोंनि गोहो बोलो दै। अनजाग्रा लोगोफोर, जेब्ला जोङो जोहोलाव सम सम जायो, अब्ला जोंहा गोबांथार बोलो एबा समायना महरफोर थायो। जोंनि बे समायना महर, समायना आखल आखु आरो बोलोगोराया दिनै जोहोलावखौ बाख्नाय जाहोयो होनदों। नाथाय जों बे समायना महरखौ, समायना दिनै आखल आखुखौ, समायना दिनै नोंनि बे गाननाय जोमनाय, नोङो सासे जोहोलाव जानानै दिनै माबायदि लामाजों थाबायदों, दिनै बाथ्राया बेसो। दिनै संसाराव थानाय समाव जोङो जोहोलाव जानायखाय दिनै जों बोलोगोरा जानो हागौ। जोंनि बे बोलोखौ जोङो दिनै माबायदि दिनै बाहायगासिनो दङ ना? दिनै गोबां खृष्टान जोहोलावफ्रा दिनै गावनि बोलोखौ लानानै, गावनि समायनायखौ लानानै दिनै गावखौ दुगा खालामो, गावखौ देरगानानै लायो। दिनै जों बेबादि आखल आखुजों थाबायोब्ला सानसे जोङो सामसन जोहोलाव बादि जोङो दिनै नस्थ' जानो नांगोन। दिनै बे जोंनि जरखौ, जोंनि बे बोलोखौ, जोंनि बे समायनायखौ जोङो इसोरनि रायजोनि लागै बाहायो, अनजाग्रा लोगोफोर, अब्लासो जोङो गोबाव सम जोरगोन। बोसोन बिजाब 16 बाला 31 सिरियाव बेबादि लिरदों, गोबाव जोरनाया धोरोमनि बिथाइ, बिनि खानाय मोननाया बिनि खोरोथि। नै अनजाग्रा लोगोफोर, जोंनो बोसोना मा फोरोंदों? दिनै गोबाव जोरनो सानदोंब्ला जोङो दिनै धोरोमिया जानो नांगोन, बिमा बिफाखौ मान होग्रा जानो नांगोन, बयजोंबो दिनै जोङो अनज्लायनानै थानो रोंनांगोन, दिनै बयखौबो अननो गोरों जानांगोन, अब्लासो जोङो दिनै गोबाव जोरगोन। दिनै गोबाव जोरनायानो दिनै धोरोमनि बिथाइ होननानै जोंनो दिनै बोसोन बिजाबाव रोखायै जोंनो फोरोंलांदों। अनजाग्रा लोगोफोर, जेब्ला जोङो धोरोमिया जागोन, अब्ला जोङो लागारबो दिनै इसोरा जोंखौ बेंनानै लागोन। मेगन नुवाब्लाबो इसोरा जोंनो गावनि थिखानाय आरफुखौ जोंनो हेफाजाब होनो थिनहरनानै जोंखौ अरायबो लामा दिन्थिगोन। जेब्ला जोङो दुखुआव थायो, जेब्ला जोङो खैफोदाव जोङो दिनै गोग्लैयो, अब्ला जोंखौ फोरबोआ गावनि आरफुखौ दैथायहरनानै मदद खालामगोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो जोहोलाव जानानै दिनै गावनि समायना महर मुस्रिखौ लानानै जोङो संसाराव देरगानानै थायोब्ला जोङो सानसे सिमसन बादि जों नस्थ' जागोन। बेनिखायनो जोङो जोंनि बे समायना महरखौ, जोंनि बे बोलोखौ, जोंनि बे रोंगौथिखौ जोङो फोरबोनि लागै बाहायलांगोन होननानै आङो जोंनि गोबां जोहोलाव सिख्लाफोरखौ आसा खालामदों। जोंनि गोबांथार खृष्टान जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै जानाय लोंनायफोरजों, जौ लोंनायफोरजों, दिनै गान्जा सोबनायफोरजों गाव गावनि समायना महर मुस्रिखौ, दिनै बोलोगोरा आखल आखुखौ दिनै जोङो नस्थ' खालामनानै लागासिनो दङ। जोङो सानसे बे जौनि गेजेरजोंनो, बे गान्जा सोबनाय, दिनै निसा लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै गाव गावनि लाइफखौ जोङो दिनै फोजोबस्रांनानै लागोन। मानोना रमारियाव बुंदों, फापनिफ्राय मोननाय बिथाया थैनाय। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो। मोजांथार बोसोनखौ मोनसेयावबो, मोजांथार गियानखौ दिनै जोङो सोलोंनो मोननायावबो जोङो दिनै गाव गावनि आखल आखुखौ, गाज्रि आखल आखुफोरखौ दिनै जोङो गारनो हायाखैब्ला दिनै नोंनि बे गाज्रि आखल आखुआनो नोंखौ थैनायाव लांगोन, अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो जोङो लागारबो मोजां गियानि सासे खृष्टान जोहोलाव जानि, गियानि सासे खृष्टान सिख्ला जानि, सासे खृष्टान नंगुबै आखल आखुजों थाबायग्रा सासे जोहोलाव सिख्लाजों जानो नांगोन। अब्लासो जोङो दिनै संसाराव गोबाव सम जोङो थानो मोनगोन। दिनै आङो बे गुसुंथार मेसेजखौनो नोंथांमोननि गेजेराव होनानै दोनथ'नाय जाबाय। हामबायसै।